राइजिं बड'लेण्ड खौरांनि गोहोम गले गले राइजिं बड'लेण्ड खौरां बिजोंनि गेजेरजों चिराङाव आबगारि बिफाना सरासनस्रा सुबुंफोरखौ देहायारि गाग्लोबनाय आरो माफियाफोरबादि रां खांनायनि खौरां फोसावनायनि उनावसो एक्साइज बिफाननि कमिशनारआ नायबिजिरनो बिथोन होबाय। गोबां फोरमानफोरनि गेजेरजों राइजिं बड'लेण्ड खौरां बिजोङाव फोसावनायाव बे समाव एक्साइज बिफाननि कमिशनार जितु दलेया चिरां जिल्ला कमिशनारखौ गासै जाथायनि सायाव नायबिजिरनो बिथोन होयो। बङाइगाव जिल्लानि एक्साइज सुपारिनटेन्डेन्ट अमरेन्द्र नाथ, चिरां जिल्लानि आबगारि सुपारिनटेन्डेन्ट गौरां चौधुरी आरो क'क्राझार एक्साइज इन्सपेक्टर रिजवान इस्लामनि दैदेननायाव बिसोरनि मोनसे हानजाया बिजनीनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय सुबुंफोरखौ हमनानै बिथांमोनखौ क'क्राझारनि मावख'आव लाना थांदोंमोन आरो सिग्रोमग्रा हानजाया गुगोल पेनि हेफाजाबजों गोबां रां लाना हमजानाय 4 आइजोफोरजों लोगोसे गासै 12 सुबुंफोरखौ हगारफिनदोंमोन। बिसोरनि गेजेराव सुबुंफोरखौबो देहायारि गाग्लोबनानै रां लानायनिबो अजद थिखांदोंमोन, जेराव सासे सुबुंजों एक्साइज बिफाननि सिग्रोमग्रा हानजानि बेरेखायै पुलिसनो एफआइआरबो होनाय जादोंमोन। दा बे समाव गुबै जाथायखौ नायबिजिरनो थाखाय एक्साइज बिफाननि कमिशनारआ बिथोन होबाय।